बे बाथ्रायाथ' जोबोद गनायथाव नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि जोंनि बर'निनो माखासे सिनियर दैदेनगिरिफ्रा आरो जोंनि दा बर्थमान जाखांफुबाय थानाय माखासे दैदेनगिरिफ्राबो जानांगौ सोरनिबा फाव फान्दायनाय बा सोरनिबा सेल्फिश लुबैनाय सोरनिबा बेक्तिगत सार्थ लुबैनायनि जाहोनाव बेफोर बाथ्राखौ बर'नि मोननै रिजनेल पार्टी गोरोबनायनि बाथ्राखौ गनायनो हायि जादों जानो हागौ। मानोना जेब्ला गोरोबगोन अब्ला बर'फ्रा खौसेथि जागोन, बर'फोरनि राजनितिक अधिकार खौसेथि थानानै जै मै जागोन। बेखौ गिहरनानै जानो हागौ सोरबा दिसपुरनि पलिटिकेलजों गोजावफादों बा सोरबा बेबायदि माने जोंनि बर'नि खौसेथि जानाय जोंनि बर'नि जै मै जानायखौ गिनानै सोरनिबा मिसगाइडआव थांफादों होननानै जों बेखौ बुंनो सानगोन आरोखि। खौसेथि जानो हायोब्लाथ' मोजांनि खोथा, हारिखौ सेफगार्ड होनो हागोन आरो मोननाय जिहेथु बिटिसि सुक्तिनि जे अधिकारफोर संबिधानिक अधिकारफोर पावार फांसनफोर बेफोर गासैखौबो इन्टेगै लाखिनानै जै मै ग्रें ग्रेङै बिटिसिआव जेरै बर'फोर दङ आरो बर'फोरजों लोगोसे गोबांथार गुबुन गुबुन हारिफोर दङ, हारि हारिसाफोर जनगोष्ठीफोर गासैखौबो जयै थालायनानै अनलायनानै ग्रें ग्रेङै रायजो जानायखौ जों दिनैहाय बिटिसिनि न'सुङाव थानाय बे जोङो बिश्वनाथ जिल्लानि जानानै जों बिथांमोनखौ खावलायहरगोन। बिथांमोना सानै हयै दैदेनथों, बिटिसिखौ ग्रें ग्रेङै लाखिथों, जै मै जेब्लायबो बर'फोरनि रोजा रोजा मुंख्लं जानायनि थैनि बेसेनजों मोननाय बिटिसि होननानै जों बेखौ जेब्लायबो जों सनमान होनो सानो आरो जों बिथांमोननि ग्रें ग्रें रायजो जानाय रायजो खुंनायखौ जों लुबैयो। बे जोंनि मेसेज आरोखि। आउट अफ बिटिआरनि माखासे एनडिपिफ्रा दासिमबो गावसिनि मोननांगौखौ मोनफुङाखै आरो मार्टियार्सनि माखासे मोननांगौखौ मोनाखै, बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो? बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव। जेरावनाखि जाय एक्स एनडिपिफ्रा गोबांथार गावसोरखौ सेक्रिफाइस खालामनानै गावसिनि न'खरखौ गावसिनि बेक्तिगत जिबनफोरखौ खैफोदाव दोननानै थै थां बिथांमोना जुजिदोंमोन। सोरनिबा न'खरफ्रा बायलांबाय, सोरनिबा न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय, गोबांथार बर' समाजनि गेजेराव थानो हायै थासारि जादोंमोन। बेफोरबादि श्रमदाननि गेजेरजों जुजिनाय सोमावसारनाय बेबादि एक्स एनडिपिफोरखौ दिनैसिमहालागैबो रिहाबिलिटेसन होयै आरो दिनैसिमहालागैबो मार्टियारनि जेसेबांनाखि कम्पेनसेसन होनो गोनांफोर बेफोर गासैखौ होयैया बे आथिखालनि जाय बिटिसिनि खुंथायाव थानाय पावाराव थानाय दैदेनगिरिफोर बिथांमोननि बे जोबोद गोरोन्थि होननानै जों बेखौ बुंनो सानगोन आरोखि। बेजों लोगोसेनो बुंबावनो गोनाङा बेनोदि जोङो दिनैहाय बिश्वनाथ जिल्लानि बर' थागिबि जानानै जों बेखौनो बुंहरगोन जे बर'फोरनि जांख्रिथाया गोबाव सम सिगांनिफ्राय जादों। 1987निफ्राय लानानै एबसु मुभमेन्ट जादों, बिनि उनावहाय एक्सबिएलटिनि मुभमेन्ट जादों आरो बिनि उनावहाय एनडिएफबिफोरनि मुभमेन्ट जादों। बे फिरि मोनथामनि सोमावसारनायाव सारा आसामनि बर'फ्रानो बे बिग्रायखांनायाव बा बेबादि सोमावसारनायाव देहेखे लोगो लाफादों, सहजुग खालामफादों, थै-थां जुजिफादों आरो भुगिफानो गोनां जादों आरो मुंख्लं गोबांथार जालांदों। बेबादि भुगिनांनायनि गेजेरजोंबो दिनैहाय जे मुंख्लंफोरनि होनो गोनां बेखौ होनो हायैया बे जोबोद दुखुनांथाव। जेरावनाखि दा एबसु मुभमेन्टनि सोमावसारनायाव जे मुंख्लं जानाय मुंख्लंफोर आरो एक्सबिएलटि मुभमेन्टनि जिथु मुंख्लंफोर आरो बेनिफ्राय एनडिएफबिनि जेसेबांनाखि मुंख्लंफोर बे मुंख्लंफोरनो थाबैनो होनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन। जाय रुलिं सरकाराव दङ बे बिथांमोननि दायथ'। बिथांमोना मुंख्लंखौ दासिमबो इज्जत होनो रोङै, मुंख्लंनि बेसेनखौ बिथांमोना दासिमबो बेसेन होनो रोङैखौ जों नुदों। गतिके बिथांमोना बेबादि मुंख्लंफोरनि जेसेबांनाखि होनो गोनां बेफोरखौ थाबैनो जाहाथे होयो बेखौनो जों खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे जोङो आउटसाइड अफ बिटिसिनि बर'फोर जानानै जों बेखौनो खावलायगोन जे बर' हिसाबै जोङो बर'फोरनि गोबांथार सोमावसारनायाव जों बाहागो लाबोबाय। एबसु मुभमेन्टनिफ्राय लानानै एक्सबिएलटि मुभमेन्ट, एनडिएफबिनि मुभमेन्ट गासैबो फिरिनि मुभमेन्टआव जोङो बाहागो लाबोनानै गोबांथार जोङो भुक्त'भुगि जाबोबाय। जों दिनैहाय गफुरबासि रायजो जानानै बै समनिफ्रायनो लानानै जे एबसु आन्दलनाव जेरैबायदि गफुराव न' बां सावजादों, खैराबारियाव न' बां सावजादों, नागारेंबाङाव न' बां सावजादों, मानसि बुथारजादों, रोजा रोजा बर'फ्रा बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जादों। नाथाय दासिमबो बिथांमोननि मुंख्लंनि जेसेबांनाखि अनसुंथाइ होनो गोनां बेखौ
होनो हायाखै दासिमनि जाय मुंख्लं 5,000निफ्रायबो बांसिन दङ बे मुंख्लंफोर न'खरफोरनो थाबैनो रां अनसुंथाइखौ होनो नांगौ होननानै जों बेखौ बुंगोन। लोगोसेनो जों बेखौबो बुंनो नांगोन जे जाय बिथांमोना दासिम बिटिआर सरकार एबा बिटिसिनि रुलिं सरकाराव दङ बिथांमोननि गेजेराव जे दायित्व थानाय खनिन्द्र बसुमतारी आदा कमिसननि मेम्बार बिथाङा दासिमबो जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बिटिआरआव सोसननो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइ दिगाव बेखौबो जों बुंनो गोनां जे जोंनि ओनसोलखौ दासिमबो बिटिआरआव सोसननो हायैनि जाहोनाव जोंनि ओनसोलनि जे बर' बिजोंनि फरायसालिफोर बे बर' फरायसालिफोरखौ इनफ्रास्ट्राक्चार खालामनाय आन्थ'गाथ'नि लुखांनाय आरो बेबायदिनो बर' मिडियाम स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय दिगफ्राव आरो जोंनि ओनसोलफोरनि जौगानांगौनि थाखाय जेसेबांनाखि सार्भाइभेल नांगौ बेफोरखौ मावनो हायैयाव जोङो गोबांथार जों दुखु मोननो गोनां जादों, जों डिप्राइभ जानो गोनां जादों बेफोरबायदि जौगानाय फारिनिफ्राय। बेनिखायनो बेफोरनि बागै गोथौ जाहाथे बिथांमोना सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि बर'फोरनि जौगानायनि फारसे जाहाथे बिथांमोना नोजोर होयो आरो थाबैनो जेसेबांनाखि बिटिआर एकर्डआव लिरजानाय दफाफोर बेफोरखौ आखरे आखरे बिथांमोना मावफुंनो नांगौ बा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव जरदार होनांगौ होननानै जों बेखौ खावलायगोन। जों दिनैहाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बिपिएफनि जानानै बेखौनो जोङो उद्देश्य लानानै बे प्रेस मिटखौ हांख्रायनाय जादों। जाहोना जाहैबाय दिनैहाय 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे। जाय बिटिसि एकर्ड डेआव बे बिटिसि एकर्ड डेखौ फालिनाया जोंनि बर'फोरनि थाखाय बा बिटिसि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार। मानोना बे बिटिसि एकर्डनि दारैनो जोंनि बर'फ्रा राजनितिक अधिकार आरो सामाजिक जौगानाय रांखान्थि जौगानाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' राव 80 शेड्युलाव गनायथि मोननो हानाय जादों। जाय 80 शेड्युलाव गनायथि मोननायजों लोगोसे जोंनि बर'नि सोलोंथाइ बिथिङाव जौगालांनाय आरो बेबायदिनो जोंनि राव हारिमुखौ बेबायदिनो जोङो भारत हादरारि हिसाबै जोङो जोंनि राव आरो हारिमुखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानाय मोनसे मन्चखौ मोननो हादों। जेरावनाखि जोंनि भारतआव सारा भारतआव 1652था राव रायग्रा दङ बेनि मादावनो जोंनि बर' रावा दिनैहाय 22था जेसेबांनाखि राजिका राव दङ बेनि मादाव जोंनि बे बर' रावाबो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोङो 80 शेड्युल फारियाव थिसनजानायखौ जों मोननो हादों। दा थिग बेफोरबायदिनो बिटिसि एकर्डनि दारै गोबांथार जोंनि बर'फ्रा राजनितिक अधिकारखौ जों मोननो हादों। जेरैहायनाखि बे बिटिसि मोननायनि उनावहाय बेयावहाय जोंनि बर'फ्रानो MCLA आरो CM जानानै आरो बेबायदिनो जोंनि बर'फोरनिफ्रायनो साथाम केबिनेट मिनिस्टार मोननानै सारा आसामाव पलिटिकेल एक्सारसाइज खालामनाय सारा आसामाव पलिटिकेल पावार लानानै प्रेक्टिस खालामनो हानाय आरो बर' रायजो राजाफोरनि आरो लोगोसे ट्राइबेल रायजोफोरनि थाखाय गोबांथार खामानि मावनो हानाय सुबिदाखौ मोननो हादों। दा थिग बेफोरबायदिनो गोबांथार दङ आरो बेबायदिनो सामाजिक उन्नयन जानाय बेफोरबायदिखौबो जोङो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बेनि फिथाइनि गेजेरजों जोङो नुनो हादों। बेयावहाय बेबायदिनो बेबायदि जै मै खुंनाय बेबायदि मोनसे बिटिसि रायजोखौ जायबायदि एक्स-बिएलटिआ जेबायदि स्पिरिटजों बिथांमोना सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन बे गुसुं समनि गेजेरजोंनो बिथांमोना जोबोद मोनसे सलिड डिप्ल'मेटिकजों बिथांमोना गुसुं समनि गेजेराव बिटिसि एकर्डखौ मोजाङै खालामनो हानाय जादों। आरो बेबायदि बिटिसि एकर्ड सोरजिनाय सासे जेरै खाम्फा बरगयारी सार आरो हितेश बसुमतारी सार बिथांमोन बादिया दिनैहाय बे बिटिसि एकर्डखौ सोरजिनायाव अबदान थानाय बा बेबायदि एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटिनि जे मुभमेन्ट बेवहाय जुरित थाबोनानै एक्स-बिएलटि मुभमेन्टखौ दैदेननायाव जुरित थाबोनायनिफ्राय लानानै बिटिसि एकर्ड सोरजिफुंनायसिम बिथांमोना अबदान होनानै रल लाबोनानै दिनैहाय नाथाय माने गावसोर दानाय गावसोर सोरजिनाय बे बिटिसि एकर्डआव गावसिनि जारिमिनखौनो गावसोरनो गावसिनि आथिंजों जोखोमोर लांफिननो नागिरनाय बेबायदि जाथाया जोबोद दुखुनांथाव होननानै जों बेखौ बुंनो सानगोन। आरो जों बेखौ दुखु फोरमायदों जिहेथु बिथाङा गावनिनो सोरजिलांनाय माखासे जे अबदानफोर कन्ट्रिबिउसनफोर जे गावसिनिनो सोरजिलांनाय मोनसे जारिमिन बे जारिमिनाव मोजां जारिमिनखौ बिथाङा गावनो गावनि आथिंजों गाखोमोर लांफिननो नागिरनाया बे बिथांनि दुर्भाग्य खोथा।
बेनिखायनो बिथाङा साननो नांगौमोन जे गावनो सोरजिनाय आरो गाव सोरजिनाय मोनसे सम्पदखौ हारिनि मोनसे सम्पदखौ बिथाङा जोथोन लानाया बिथांनि दायथ'मोन नाथाय बिथाङा बेखौ रोङासै बे बिथांनि दुरबलथा बे बिथांनि सेल्फिश एबा बिथांनि बेक्तिगत सार्थ लुबैनायनि जाहोनाव जानांगौ बिथाङा बबेबा मोनसे दोलोआव थांदों दोलो हिसाबै जों बेखौ जेबो खहा गैया बिथांनि थांनायाव दोलो हिसाबै खामानि मावग्रा अनेकथार एक्टिभ लिडार दं सेकेन्ड लाइन लिडारफोर दं आरो सोरबा फैगोन बेफोरबायदि गोबांथार जोंहा BPFनि खामानि मावग्राफोर दङ नाथाय जों बेखौनो बुंगोन जे बे BTC एकर्डआव जोंनि बर'फ्रा गोबांथार राजनितिक अधिकारफोरखौ मोननानै जों बेवहाय पलिटिकेलि प्रेक्टिस खालामनो हानाय मन्चखौ मोननो हादोंमोन थारैनो बे जोबोर बाख्नायथाव आरो जोबोर गोग्गाथाव जोङो बर' हिसाबै आरो जाय BTCआव दिनैहाय बे खाम्फा बरगयारी सारा मोनसे पइन्टखौ बुंदों जे BPFआव कालेक्टिभ अपिनियन जाया आरो BPFआव बेबादि रावनिबो कालेक्टिभ साजेसनफोरखौ गनायलाया बेबादि होननानै बुंदों नाथाय बिथाङा बे पइन्टखौ बुंनायनि सिगां मानो सानाखैमोन जे थांनाय 15 बोसोराव बिथाङा गावनो डिप्युटि चिफ जानानै जेरैबायदि ग्रें ग्रेङै दैदेनबोदों BPF पार्टिखौ बा BTCखौ बे समाव बिथाङा मानो बे बाथ्राखौ बुंनो हायाखै आरो बेबायदि आदर्शआनो गैयामोनब्ला बेबायदि गनायलायनायानो गैयाब्ला बेबायदि जुदि डिसिप्लिनारि मोनसे CWCनि जेबादि रुल जेबादि BPF पार्टिनि कनस्टिटिउसन बायदि बेवहाय जुदि गनायलायनायानो गैयाब्ला कालेक्टिभ अपिनियनानो जुदि जामाराब्ला 15 बोसोरखौ माबोरै बिथांमोना जेबादि डिप्ल'मेटिकजों बिथांमोना अल आसामाव केबिनेट साथाम लानानै बिथांमोना माबोरै जै रायजो खुंबोदोंमोन बेयो मोनसे नोजोर होथावना बाथ्रा आरो बेयो मोनसे सोंलु सिखाङो जेरावनाखि बिथाङा मोनसे गनायथावै बाथ्रा बुंदों बेनो जाहैबाय BPFआव कालेक्टिभ अपिनियन जाया एबा बेखौ गनायनाय जाया नाथाय बे बाथ्राया जोबोर गनायथावै बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां बिथाङा साननो नांगौमोन बेनिखायनो बिथांनि बे बुंनाया ओंथि गैया होननानै जों बेखौ बुंनो सानो आरो जिहेतु बिथाङा सासे सुक्तिकारि हिसाबै बिथांजों लोगोसे चन्दन ब्रह्म सार बिथाङाबोथ' अबदान दंमोन नाथाय बिथांमोना गावसिनि अबदानफोरखौ गावसोरनो गावसिनि आथिंजों जोसारलांजोबनानै दिनैहाय बिथांमोना गावसिनि बेक्तिगत लाबालाबनि थाखाय बबेबा मोनसे रुलिं गभर्नमेन्ट बबेबा मोनसे गोदान मन्च नागिरनानै गावनि दानाय गावनि सोरजिलांनाय न'फोरखौनो जोसारनानै थांनो नागिरनाय बायदि जों बेखौ नुहुरदों बेनिखायनो बे गोरोन्थि बिथांमोना दिनैहाय गावसिनि जिबनाव संस्कार गैयै आखुथायखौ बिथांमोना दिन्थिनानै लानाय जादों आरो बिथांमोननि बेक्तिगतखौ जों इसेबां बुंनो थाङा बिथांमोना साफा गेदेमा मानसि साफा बिथांमोना सुक्तिकारि मानसि जाय BTCआव सुक्तिकारि हिसाबै चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फा बरगयारी सार हितेश बसुमतारी सार बिथांमोना गावसोरनो BTC एकर्डनि सुक्तिकारि नाथाय बिथांमोना गावसोरनि सोरजिनाय गावसिनि दानाय बे BTCखौ दिनैहाय ओंथि गैयै बादि बुंनो नागिरनाया बे गनायथावै होननानै जों बेखौ बुंनो सानगोन आरोखि बर' जाथिखौ रैखाथि होनोब्ला मोननै बर'नि रिजनेल पार्टिफ्रा खौसे जानांगौ होननानै